थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हाथाइसालिनि गंसे गला मोखाङाव हरसे ग्रेनेड खुबैग्रा 4 केल'नि सोद्रोमाफोरखौ बे समाव क'क्राझार पुलिसा हमनो हाबाय। हरसे ग्रेनेड खुबैग्रा 4 केल'नि सोद्रोमाफोरखौ बे समाव क'क्राझार पुलिसा हमनो हाबाय। माखासे सान संदाननानै बिथांमोना दिनै 4 केल'नि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालाराव दतमा हाथाइसालिनि गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड गारनाय केल'नि 4 सोद्रोमाखौ बे समाव क'क्राझार पुलिसा हमनो हाबाय। मख'जाथावदि थांनाय माखासे सान सिगां धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय माखासे रां दाबिनायफोरखौ लायनो थांनाय समाव क'क्राझार रामफल बिलनि कनक अधिकारिखौ गौरीपुर पुलिसा हमनो हानाय उनाव क'क्राझार पुलिसा कनक अधिकारिखौ माखासे सोंनाय फिननायनि थाखाय गौरीपुर पुलिसनिफ्राय लानानै फैनाय उनाव फारियै सेरफांगुरि सामथाइबारिनि अर्जुन रायखौ बङाइगावनिफ्राय, दतमा वेस्ट दाङारकुटिनि अनुपम रयखौ गावनि न'निफ्राय आरो दतमा हगमा बिलनि प्रसेनजित रायखौ गावनि न'निफ्राय क'क्राझार पुलिसा हमनो हायो। मख'जाथावदि हमजानाय केल' सोद्रोमाफोरनिफ्राय पालसार बाइक गंसे, हेलमेट गंसे आरो गंथाम मबाइलफोरखौ बोखांनो हादों। बे समाव आथिखाल बांलादेशआव थानाय केल'नि दैदेनगिरि हरि प्रसाद रयनि बिथोन बायदि हमजानाय केल'नि सोद्रोमाफोरा क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव रां दाबिनाय खामानिखौ मावबाय थाबोदोंमोन। आथिखालाव हमजानाय 4 केल'नि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार पुलिस बिफाना सोंनाय फिननायनि थाखाय सानब्रै पुलिसनि आवथायाव लाखिगोन होनना मिथिनो मोननाय जादों।